বিধানসভা চংবারি পাই হাস্তিও কতাল হাবাং খাপানো তাবো তং কসাং ইয়াখো থংরংনি হালগ অমর থংরংনি হালग खनै सामाबेसमी पाइ थांगिया तामनि खनखे केबिनेट बदल त्रिपुरा मथा हातै दफानि बागै भारतनि केरं राइडार रगै हायखेबा कन्स्टिट्यूशनल सल्यूशननि बिसिंतै मानथाइ रनि सानमुं रगै केंद्र होम मिनिस्टर बाय इंटरलोकुटरनि बिसिंतै सल्यूशन रानि कक रजाकमानि जरा खाजाक लायै थाङैबो स्राय स्राय कक फिल करिनि बागै खादुबै कतर जबाब बखाक तियारंजाक त्रिपुरा मथानि सेंखाग्र मथानि सुप्रीमो चेयरमैन बुबाग्रानि खगनि कक थाइसा सिमिनो नासिंलायजाक ते आदरनि बिसिंगनो स्रांसाल सानजावो बुबाग्रानो खबै त्रिपुरा मथानि कुचुक बेरनि दलसा आदं नेडानि चेयरमैन हेमंत बिश्व शर्मा बाय कगलाम साइना लामरखा सांगुसाल हास्तेव फायो अपोजिशननि लीडर MLA अनिमेश देबरमा कक्तम बसंग साका हास्तिनि त्रिपुरा सारकनि बागै पजिटिव कगलाम उंखा होम मिनिस्टरनि रिप्रेजेंटेटिव उंगै नेडानि चेयरमैन आसामनि मंत्री अक्रा हेमंत बिश्व शर्मा जरा थगै कक्तनै हनै सायखना रकाबो पजिटिव कगलाम उंफानो तामो मानखा तामो सालाइखा ताबसक जरतै मलां चाजाक लुकुरक त्रिपुरा मथानि फाजिंतै ते होम मिनिस्टरनि फाजिंतैबो स्राय स्राय खुक खेयाखनि बागै आबनि ककफिल जरानो रसिनाय खोनाका बरंनि बरफ तामो तामो फ्लाइटो जोर कदमे जे केंद्रीय सरकार काइसा त्रिपुरा सारंनि दिन थांगोन कगलाम आव बाहायगै चलि तंगाबो साइखना এবং बरफ गोबांबा सामुं थांगांनि जतनो खोनामानि बिबरनि बगै तो पजिटिव এবং टाइम टू टाइम होम मिनिस्ट्रीनि जे प्रतिनिधि सामुं थांगोन आसामनि चीफ मिनिस्टर डॉक्टर हिमंत बिश्व शर्मा टाइम टू टाइम बो त्रिपुरानि बरफ बा हायुं बोथोरनि बरफनो बो आपडेट जों केबो व्यक्तिगतभावे मो विषय आपडेट खालामनो कक गैया तो गोबांबा एक्सारसाइज और खालामजानाय इकोनॉमिक सोशल कन्स्टिट्यूशनल गोबांबा राइट्स नो खबजानाय सेंसिटिव मैटर कक साबो नंगौ गासै होम मिनिस्ट्रीनि जे प्रतिनिधि आसामनि मुख्यमंत्री डॉक्टर हिमंत बिश्व शर्मा टाइम टू टाइम ब्रीफ